Bangladeshनि होनांगौ आयर होन नावलाय लाम खेबसे दे दैया लुदो नोंहा माथो माबायाखैनो खोमा हाथायाव सोनांगौ नै गाबोननि थाखाय रेडि लाफा लाफा सायखाबाय दुन्दिया एसे मस्ला मस्लि देबाय नेक्स्ट अमा बुथारदों अमा मासे दे होमबा दाय देखायफिनसिगोन दे माखासेखौ लोगोफोर थाथ'दो थुलाय खलखना ओरैबो खामथाबद्रायगोन दा नोङो खिया गेलेगासिनो माने फै थुंगु इसिबां फै थुंगु इसिंजा फै गोदानसो आरोना एबारसो नै दासो बानायगासिनो दासो लिरगासिनो फालांगि होनो नोंथांमोना देनां बेरायनो हागोन काचा बादाम मालायहा फट' लाखांजोब्बाय गेटआ बेनो आइदै I love this. जों आरो माबायाव फैबाय बादारि इक' केम्पआव ओमफ्राय इयाव माबानानै दसे हाबनानै दा रानि गाथोनाव थांसै एबार फैनाय गासिखौबो नायजोबलांखानोसै होननानै फैबाय आरो इयावबो एसे मा दं नायनो लेबुखौ खाना लांजालायगोन माथो लेबु बारि आरो लेबु थांथ'आनोहाय मा होनदोंखि I love Manas.
नै फट' खेबजादों मालाय बाजैमोनहा दादिमोनहा Oke. Ciknya? Jangan kayak foto. Udah, Bu. Jangan kayak foto. Oi. Punya selokon mulai lagi. Driver naik jenak gijo, boy. Dia salah ini.